उदालगुरि नोगोरमानि गेजेराव बिजेपिनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जागासिनो दङ। उदालगुरिनि मुंदांखा फालांगिरि मेनन मोसाहारि बिथाङा दिनैनि बे समाव रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लानानै बिजेपि दोलोआव जयेन जानायनि हाबाफारि मोनसे गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारि जादों। बे हाबाफारियाव दिलीप शइकिया बिथाङाबो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। दिलीप शइकिया बिथांनि नुजाथिनायाव बिथां मेनन मोसाहारिया दिनै बिजेपि दोलोआव बिथाङा जगदान जागोन। बे जगदान जानाय हाबाफारियाव दिनै मेहेरगोनाङै रोजा रोजा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बिथाङा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लागोन, जयनिं जागोन। बे समाव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों NBT लाइभनि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। रोजा रोजा बिथांखौ हेफाजाब होगिरि रायजो राजाफोरा बे समाव लैहोर लैहोर फैनानै हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै उदालगुरिनि सासे मुंदांखा फालांगिरि मेनन मोसाहारिया दिनै बिजेपि दोलोआव जगदान जागोन। बे जगदान जानाय हाबाफारियाव दिनै रोजा रोजा रायजो राजा बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। दा बिथांनिसिम माखासे सोंथि लानानै दिनै बे जगदान जानाय हाबाफारिनि दिनै रोजा रोजा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव नोंथाङा दिनै बिजेपि दोलोआव जगदान जादों रोजा रोजा रायजो राजाफोरनि मददथिजों। दिनै आंनि थाखाय बहुत मोजां मोनसे दिनै राजखान्थि दोलोआव जगदान जानो थाखाय आं दिनै आगबारिदों आरो आंनि जिखिनि लोगोफोर जायफोर सिनाखिफोर रायजो राजाफोर बिथांमोना आंजों लोगोसे जों दिनै 7,000 मानसिया दिनै बिजेपि दोलोआव जगदान जानानै बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बा उदालगुरिनि बे भैरबकुन्द ओनसोलाव जोंनि बे बिजेपि दोलोखौ राफोद बा गोरा खालामनो हागोन होननानै आं सिन्था खालामदों। सिगांनि बिबानाव थानाय खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा आं रायजोखौ दिनै पार्टियाव थानानै आङो सिबिनो नागिरदों। जिहेतु आङो सामाजिक खामानियाव थानानै आंनि जिखिनि हेमथा बे हिसाबाव आं रायजोखौ सिबिदोंमोन। खिन्थु दा आं राजनितिक दोलोआव थानानै आं रायजोखौ मोजाङै सेवा खालामनो थाखाय आं हेल्प होनो थाखाय आं आगबारिदों आरो जों दैदेनबाय थानाय सरकारखौ जों बुंनो थाङोब्ला बिथांमोनाबो गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दं आरो आं जुदि राजनितिक दोलोआव थानानै जुदि आंखौ नैबे ओनसोलाव जोंनि जौगानायनि थाखाय खामानि दायथ' होयोब्ला आं मावगोन होननानै आं आसा खालामदों। गोदान सोलायनाय फैगोन नामा नोंथांनि बायदिब्ला? आं जुदि बेयाव मावनो थाखाय रायजो राजाखौ जुदि खाबु होयोब्ला आंनि बे ओनसोलखौ जोङो जौगानाय आरो सोलायनाय खाथियाव सफैथारबाय। बिसायख'थिया खाथियाव सफैबाय। बिसायख'थि सफैयोब्ला बिसायख'थिनि खोथाखौ जों रायज्लायनो हागोन। आं दायो बर्थमान आंनि नैबे पार्टियाव हाबनानै पार्टिनि नेम निथिफोरखौ बुजिनानै आं खामानि मावनो थाखाय दा रेडि जानानै गाव गावनि मावनाय दांनायनि सायाव देरहानाया जागोन आरो बेयाव गाव गावनि सायाव सोनारगोन। गाव जुदि रायजोनि सायाव मावनानै जुदि बिसास खालामनानै लाबोनो हायोब्ला बिथाङा गावनो जयजोत जानो हागोन। आंनियावबो बेनो जागोन। आं जुदि आंनि मावनाय दांनायखौ जुदि रायजो राजाफ्रा मोजां मोनोब्ला आं जुदि सिगांनिफ्रायनो मावबोनायफोरखौ जुदि नायोब्ला आंखौबो रायजो राजा अनसायगोन। आरो दानि खुंथायाव थानाय जिखिनि मानगोनां जोंनि डिपुटि चिफ गबिन्द बर बसुमतारी साराबो गावनि खामानिखौबो जुदि रायजोनि सिगाङाव मोजाङै जुदि मावनानै देखायनो हादोंब्ला आरो रायजो राजाखौ अनसायनो हादोंब्ला बिथाङाबो रायजोनि अननाय मोनगोन। आंहा बिथांनि सायावबो जेबो सुखु गैया। आं बिथांखौ बिथांनि जिउखौ मोजाङै थाथों मोजां दैदेनलांदों होननानैसो आं आसा खालामो। जाबाय दे।